बे मबाइल गिदिरजों खेबदों खोमा दामि मबाइल आंनिख्रुइ एसे दामसिन जागोन बे मबाइलजों खेबनानै गुवार फुवारनानै टिभिफ्राव हगारसारना होजोबबाय रायजो राजाखौ फाइ गैया बेखौनो नायनांबाय बिसोरो मिथिङाव मानसियाथ' सफैयाखै दा आं मिथिनायाव बियो देरसिन हाग्रामानि फेलियर आरो बेखौनो सानदों समान भाई थेंक इउ फर कामिं आरो मैया PM भिजिटनि सोमोन्दै सुला लानायनि थाखाय बयबो बेखौनो नायबाय थादों सोरबाया होनदों हाग्रामाना लक्षणानो बारा मोजां नङा जि बायदि बायदि होनदों जुथिबो थांनाय सफर ग्रहनावबो ना समान माने स्टार्टिंआवनो बहानिफ्राय बार अखा बारहुंखा फैखो लेथेर जादों दा सेकेन्ड बिराद गिदिर PM भिजिट मामुलि नङा जोंहा हाग्रामा सारा गोबां थफ्ला लुबैदोंमोन मस्ला लुबैदोंमोन खिन्थु गासिबो प्रलय नङा होमबा दा बेफोरनि खारनाव मा दं बेफोरखौ बुंनो गोब्राब मैया मानो फैयाखै बे बाथ्राखौ नोंथाङा सोंदोंथ' आंनि एनालाइजेसनाव आं बेखौ नुदों इन्डियानि प्रधान मन्त्रि स्पेसियेलि नरेन्द्र मदि दामोदर मदि बिथाङा जेरावखि थाङा बिथांनि एरेन्जमेन्टआ ओरैबायदि एक्सपेन्सिभ ओरैबायदि दाम गोसा कस्टलि जायो बिथांखौ 100 मिटार गारिजों लाबोनांगौआबो बिनि लाहार फाहार बिनि एरेन्जमेन्टआ वर्ल्डआव माने बिराद टप लेभेल सिकिउरिटि एरेन्जमेन्ट आरो नोङो दिल्लीनिफ्राय गुवाहाटीसिम फैनांगौबा गावनि जेट एयारवे स्पेसियेल मोनसे प्लेन थायो बेखौ लाबोनांगौबा नोङो लाख लाख एक्सपेन्सेस आरो गाव फैनायनि सिगां गुवाहाटीनि गिदिर गिदिर 5-स्टार हटेलफ्राव बिनि स्पेसियेल सिकिउरिटि गार्ड PMनि इन्टेलिजेन्सफ्रा थाफैग्रोगोन 24 आवार 7/24 नों खबरखौ लागासिनो दङ माबायदि एरेन्ज खालामदों माबायदि प्रग्राम खालामदों माबायदि पस्टारिं माबायदि बेनारिं माबायदि माइक सिस्टेम लामाया माबायदि बोथोरा माब्रै दा आं मिथिनायाव बिथांमोनहा 9टासिम बिराद खबर लाबाय थादों होनदों PM इन्टेलिजेन्सआ नुबाय जे मानसिया गैया 9टा 10टासोआव गारिया ओरै गामि हाबजोबनानै दङ 9टा 10टायावसो हाबखादों खिन्थु गारिया दा बिनिफ्राय 11टासिमाव नुबाय मानसिया 40,000नि बारा जायाखिसै 1टा 1:30टासिमावहाय बाराथाय बारा जादोंबा 50 प्लास जामहैया 60नि बारा आरो नङा होमबा दा नोङो PM मदि भिजिटआ बावहाय मिनिमाम मिनिमाम सिंगल लाख आरो 1 लाख 1.5 लाख बेबायदियाव PM मदिया बिराद फैसा खरसा खालामनाय जायो नालाय दा बाहाय फैयैनि मेन खारना जे हाग्रामा बिथाङा मैया जेरैबायदि नरेन्द्र मदिया आसा खालामदोंमोन आसामनि CM हिमन्त बिश्व शर्माया एक्सपेक्ट खालामदोंमोन जे बुंनानै होदोंमोन जे हाग्रामानि मिथिङाव बिराद मानसि जागोन प्रचुर मानसि जागोन एखे गामिनि आयाराम गयाराम एखे लैहोर गाख्लाबलायनाय गाथारलायनाय मानसिनि दोहौ जागोन होननानै बिथांमोनहा बयबो सानदोंमोन नुबाय 30,000आव बिराद खस्थ' बिराद नायबाय गारि फैखोना फैदियाब्रा उमुकथिं एथ' हरदोंमोन लास्टआव 50,000 55,000नि 55,000नि बारा मानसि मालाबाबो जाया दा मेन खारना बेनो आरो PM मदि मैया फैनांगौआ फैया जोबनायाव उफाय गैया मा खालामबाय नरेन्द्र मदिया बे मबाइल गिदिरजों खेबदों खोमा दामि मबाइल आंनिख्रुइ एसे दामसिन जागोन बे मबाइलजों खेबनानै गुवार फुवारनानै टिभिफ्राव हगारसारना होजोबबाय रायजो राजाखौ फाइ गैया बेखौनो नायनांबाय बिसोरो मिथिङाव मानसियाथ' सफैयाखै दा आं मिथिनायाव बियो देरसिन हाग्रामानि फेलियर आरो दा नरेन्द्र मदिया सानबाय जे हाग्रामाजों जानाय नंलिया प्रमद बर'नि मिटिं मोनब्ला UPPLनि मिटिं मोनब्ला आयौ लामा खना मोनसे थानाय नङामोन हरनि 12टा 1टासिम जागौमोन लामा क्लियार खालामनायानो दा बे डिफारेन्सखौ नुदों बेथ' थांबाय दानिया आङो मोनसे नोंथांनाव सोंबावनो थांदों जे नोंथांनाव आं सोंबावनो सानदों जे नैबे बारावथ' बिधान सभा इलेक्सना खाथि मोनफैबायानो दासिमबो माने UPPLआबो डिक्लेयार होआखै आरो BPPआबो डिक्लेयार होआखै दा मबेनि बारा मबेहाय जागोन आरो UPPLआव दा 15टा सिटआव खयथा गेलेगोन आनिफ्राय माभाबै गेलेगोन सोरजों एलायन्स जानानै गेलेगोन
बेखौसो आं नोंथांनिफ्राय मिथिनो लुबैदों। एलायन्सआ मोनसे रोखोमै साननो थाङोब्ला बिराद क्लियार जाबाय। हिमन्त बिश्व शर्माया गावनो बुंखाबाय जे আমি 4টা হে লৈছে, 15টাৰ মাজত 4টা সিট লৈছে আৰু বাকী 11টা সিট ইউপিপি ল'ব। তেতিয়া এনডিএ লগতো এলায়েন্স নহয়, কাৰণ আমাৰ 4টাৰ মাজত আৰু আমি কিমান শ্বেয়াৰ কৰিম, এইটো ইম্পচিবল, শ্বেয়াৰ কৰিব নোৱাৰা। दा बिथांनि बुंनायखौ नायोबा ओरैबो बुंबाय इउपिपिएलआ हाग्रामाजोंसो एलायन्स खालामनांगौ, हाग्रामाजोंथ' जों एलायन्स खालामा। दा बे मोनसे क्लियारेन्स जे इउपिपिएलजों एनडिए तथा बिजेपिजों एलायन्स गैया। आरो नैथि मोनसे बेनि बुंस्राबावनाया जयन्त मल्ल बरुवा मिनिस्टार बिथाङाबो बुंदों जे আমি एनडिए हिसाबै अकले 15টা खेलाथ' एखेबारे खाथा। दा बेवहाय एनडिएआ गाव हारसिङै बिजेपि आरो बिपिएफजों एलायन्सआव 15টা गेलेनो होखाबाय, होमबा इउपिपिएलआ बहा थाबाय, मोनसेबो गैया। दा बे मोननै बिजेपिनि सिएमनि बुंनाय आरो जयन्त मल्ल बरुवा बिथांनि बुंनायखौ नायोबा इउपिपिएलआ एनडिए तथा बिजेपिजों एलायन्सआ गैला। दा बेखाय जोङो अल्टारनेटिभ खालामबाय जे जोङो एकलासोल' उइ आर गोयिं एहेड बाय आवारसेल्फ। आरो 2 नाम्बारा इफ सामवे एंगलफ्रा मिलायलायोबा हयथ' जोङो इन्डिया कंग्रेसजों जों एलायन्स जानो हागौ। दा जाय हक जेखियानो जाया मानो जों बिटिआरआव दिनैसिम 15टाखौ टार्गेट खालामबाय एखेबारे सियर। आरो कंग्रेसजों एलायन्स जायोबा हयथ' मोनसे बा मोननैसोखौ जों हगारनो नांनो जानो हागौ। आच्ছা सार, आरो मोनसे सोंबावनाय, नोंथांनि एरियाथ' बावखुंग्रि गोलैयो। दा बावखुंग्रियाव खोनानो मोन्दों आरो पाब्लिकनिफ्राय एसे खोनानो मोन्दों जे प्रतिभा बायद'खौ दारायहोसिगोन बायदि आरोखि। दा बेहाय जों नुहुरदों आरोखि जे सोर फोरमायगोन, जेनेबा सोर गेलेमारगोन जोंनि नैबे बावखुंग्रियावहाय इउपिपिएल दोलोनिफ्राय। नोंथाङाबोथ' इउपिपिएलनि सासे स्प'कपारसन, आरो बेहाय सोरखौ होबा मोजां जागोन, बेहाय जोंनि नुहुरनायाव सोरबा पाब्लिकफोरनि, आङो पाब्लिकफोरनाव एसे खबर लादों आरोखि जे प्रतिभा बायद'आ गेलेयोबा देरहामारगोन ना देरहामारा। बेहाय आं नोंनाव मिथिनो लुबैदों आरोखि जे पार्टियाव माबोरैहाय बेहा। माबाया बावखुंग्रि 4 नं बिधानसभा बियाब बावखुंग्रि बियाबा ओरैनो इउपिपिएलनि खाबायाव दङ। जुदि जोङो कंग्रेसजों एलायन्स जायो, मेक्सिमाम 46,000 बेसेबांबा मुस्लिम भट, ओमफ्राय बर'आ बिदिनो सामहाया 42। दा बर' भटआथ' जोंना बांसिन फैखायो, ओमफ्राय मुस्लिमाबो जुदि कंग्रेसजों जों एलायन्स जायोबा जोंनोनो फ्राय होजोबगोन। दा बे बेलायाव जोंनि पसिबिलिटिया मोजां। दा केन्डिडेटखौ सोरखौ होयो सोरखौ होआ खोनादों आब' प्रतिभाया गेलेनो थाखाय थियारि जाबाय, मस्ट लाइकलि बिथांखौ हरनो हागौ। आब'ब अल हाइकामान्डआ जोंहा डिसिसन लागोन। दा बिथांमोनहा पिएमडिबो डिसिसन लागोन सोरखौ गभर्नमेन्ट हरमारो। दिनै बेलासि नङाबा गाबोननि गेजेराव डिक्लार जासिगोन गासै 15टा बियाबावबो। दा दहाय नोंथाङा मोनसे खोथाखौबो सोंबावदों जे एबारनि दोहौआ माबोरै। आं दाखालि बुंनायाव होनखादों 15 दिनसो सिगां बिपिएफआ मोनब्रैनि बारा मोना। बिथांमोनहा बेसेबां गाज्रि मोनो, बेसेबां रागा जोङो बे उननि बाथ्रा। खिन्थु एबारनि सावगारिखौ नायोब्ला बिपिएफआ मोनब्रैनि बारा मोना, आरो बिजेपिआ मोनब्रैयाव मोननै मोननो हागौ। मोनसे नङाबा मोननैयाव बिथांमोनहा सन्थुष्ट जानांगोन, बाखिया इउपिपिएल आरो कंग्रेसआनो मोनजोबो। आच्ছা सार, नोंथाङाथ' इउपिपिएलनि दा सासे लिडारखौनो होनजायो। दा नोंथाङा जेरावबो गेलेनो गोसो गैया नामा? गेलेनायनि भिजनखौ आङो नुथ'वाखै। बे बाराव आङो फैबाय थानाय काउन्सिल इलेक्सनखौ प्रिपेयार खालामनो सानदोंमोन। थेवब्लाबो जुदि हाइकामान्डआ माबाफोर एरेन्ज खालामोब्ला बिथांमोना थिनोब्ला बेखौनो बावखुंग्रियाव जुदि गेलेनो थिनोबा नोंथाङा गेलेगोन ना गेलेया? नांगौ जायोबा गेलेग्रा गैया, नोंथाङानो गेलेदो, रायजो राजाया लुबैदोंब्ला बेखौनो। आच्ছা, बेथ' थांबाय सार। ओमफ्राय जोंना मैयाहाय क'क्राझार जिल्लानि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा एबसुखौ नागारनानै आरो खोनानो मोन्दों इउपिपिएलआवनो जइन जासिगोन। आरो बिथाङा जइन जानानै मा खामानि मावहैगोन आरो बिथाङा बबे जायगायाव गेलेनो नागिरदों बेखौ एसे फोरमायना हरगोन नामा सार? क'क्राझार जिल्लानि नङा, सेन्ट्रेल एबसुनि आफादगिरि। बिथांखौ गिबियावनो इउपिपिएलआव बरायग्रोदों। बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आजिरा लानानै
बिपिएफआव थांनो लुबैयाखै जायहा रुलिं पार्टि बिजेपिआवबो थांनो लुबैयाखै बिथाङा आन्दलनकारि एबसु आन्दलनकारि एनडिएफबि जयेन्ट एक्सन कमिटिनो जोनोम होनाय बे पिपल पार्टियावनो बिथाङा फैसिगोन दा बेखाय आङो बिपिएफनि जानानै बेक्तिगत जानानै बिथांखौ वार्म वेलकाम खालामदों बरायदों आं खोनानो मोन्दों बिथाङा गेलेनाय हिसाबै उदालगुरियाव गेलेनो हागौ आरो बिथाङा फैयोब्ला बे मोनसे मोजां सिन जे बिथांमोनहा 2020 27 जानुवारियाव जे बिटिआर थामथि बर' एकर्ड खालामदोंमोन गोबां दफाफोर इमप्लिमेन्ट जानांगौ बेहाय बिथाङा हयथ' बोलो होगोन बे दफाफ्रा इमप्लिमेन्ट जायोब्ला इमप्लिमेन्ट जानांगौ होननानै हिसाबै प्रमद बिथाङा थामहिनबा इउपिपिएलआ सासेबाव गोख्रों मावथि लोगो मोननायाव जोंहा जथेस्थ' एडभान्टेज थागोन गोजोननाय थाबाय सार